नाटकसो बियो मोनसे माजे माजे एटम बमा गावबाय थायो। बे भिडिअखौबो नोंथांमोना खोन्थिनो नाजागोन इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवलनि सायाव दाख्लै क'क्राझाराव जानानै थांनाय बेनि सायावबो देरहासार बसुमतारी सारा बिबुंथि होदों। स' गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरखौ अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय। जा तामिलनाडु जानानै थांनाय दावरा दावसिखौ लानानै गोबां भिडिअ नोंथांमोना नुबायबो जानो हागौ। बेफोर खोथाया बेसेबां सैथो दा सोरबा बुंदों बेफोरबायदि जेबो प्रब्लेम जायाखै तामिलनाडु आरो सोरबा बुंदों जाबाय दङ, खायसेया बुंदों जेबो जायाखै। दा स्पटआव बेफोरबायदि जेबो जानाय नुखाया, मानोना बेफोरबायदिया स्रि स्रिसो जाखायो। सोरखौबा स्पटआव बुथारनायखौथ' नुखाया नङा होमबा। स' जियानो जाया मानो बेफोरबायदि थासारिया थाबनो मोजां जागोन होनना सानो। लोगोसे जायफोर रायजो राजाफ्रा बेफोर स्टेटआव दङयो आरो दङ दासान्दि आरो मोजाङै थानो थाखाय आं गुरै खावलायो। लोगोसे बेफोरनि गुबै जाहोनानो मा? बेफोरनि गुबै जाहोनानो जादों जोंनि रायजोनि बेंगिरिफोरनि सरकारनि गोरोन्थि, जाय गोरोन्थिखौ दिनै जोंनि रायजो राजाया भुगिनांदों बा रायजो राजाया जोङो जानांदों दिनै बेफोर गोरोन्थिखौ, जायनि थाखाय जोंनि ओनसोलाव जोंनि जायगायावनो खामानि मावनो हानाय खामानि मोजां मोनसे गैया, जायनि थाखाय गुबुन रायजोआव थांनानै जोंनि रायजो राजाफोरा खामानि मावनानै बैनिफ्राय रां बुथुमनो गोनां जादों। बेबायदि थासारियाव इलेक्सनफोरावबो गोबां बेफोरबायदि खोथाखौ बुङो जे देग्लायनिफ्राय जों इलेक्सन देरहाब्ला बेफोरबायदि गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनांला होननानै। दा बेफोरखौ सानना नायोब्ला मोनसे साइडथिं नंगौ, बेफोरबायदि सुबिदा जुदि होनो हायोब्ला मोजां। नाथाय इलेक्सननि देरहानायनि उनाव बेफोरो गुबुन मोनसे महर लायो आरो बेफोर रायजो राजानि सायाव नायबिजिरा जायफोर देरहाना थाङो। स' बेफोरनि थाखायबो बेफोरबायदि दावराव दावसिया। नोंथांमोना नाय, जायफोर दिनै रायजो राजाफोरा गुबुन स्टेटआव खामानि मावना थाहैदों 20,000 15,000 मोनदों, बे जुदि जोंनि रायजोआवनो बा जोंनि ओनसोलावनो 10,000 जुदि रां मोनोब्ला मास मोनसेयाव गामियावनो थागोन बा ओनसोलावनो थागोन। बेनिखायनो बेफोरबायदि थासारियाव जोंनि रायजो राजाखौ बुजिनानै गावनि ओनसोलावनो खामानि मावनो हानाय, प्राइभेटआनो जा सरकारियानो जा खामानि थानांगौ, अब्लासो जोंनि रायजो राजाया गोजोननाय मोननो हायो। स' जियानो जाया मानो लोगोसे देरहासार बसुमतारी सारा इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल क'क्राझाराव दाख्लै जानानै थांनाय बैनि सायाव गोबां बिबुंथि होदों आरो बे बिबुंथिफोरखौ नोंथांमोना नायनानै ला आरो कमेन्ट खालामनो दाबाव बे बिबुंथिनि सायाव नोंथांमोना मारै जादों मारै मादों बेफोरखौ फोरमायबानो जाबाय कमेन्ट खालामनानै। स' थेंक्स फर वाचिं, गोजोन्थों, जय बर' हारिनि, बाय बाय। थांनाय दाख्लै इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बिथांमोना खुंबाय, बेवहाय बाजेटआनो 25 crore फैसाखौ बे फेस्टिभेलाव गारनायनि माबा अर्थ दं नामा? आरो दा फेस्टिभेल खुंनानै रायजो राजाफोरखौ बे जिथुनाखि यां जेनेरेसन, बे सेन्टिमेन्ट एक्सप्लयटेसन, बे कालचार मोजां मोनग्राफोरनि सेन्टिमेन्ट एक्सप्लयट खालामनानै गावसोरनि जिथुनाखि बेर्थ'था, बै बेर्थ'थाखौ माने दोनखोमानो थाखाय बिथांमोना टाइम टु टाइम बेबादि मेला खुंबाय थादों। आरो बे मेला खुंनायनि गेजेरजों बिटिसिआव खुनु धरनर राजुआ मोनसे उन्नति जाया, बेखौ जों सदाय रायजो राजानि खाथियाव बुंदों। 25 crore नलेज फेस्टिभेलाव इउनिभार्सिटिया बाजेट खालामनानै खुंबाय, बेजों मा लाब जाखो मा लाब जायाखै रायजो राजाया दिनैनि दिनाव बयबो सचेतन जाबाय। नाटकसो बियो मोनसे माजे माजे एटम बमा गावबाय थायो। रायजो राजाखौ माने बुरबक नंदों बा रायजो राजाखौ जाम्बा साजायनायनि माने बेना बेसो। बे गावनि मानसिखौनो नोङो आर'नाइ सोनानै टफि गानहोनानै BPFनिफ्राय 3,000 हाबबाय, 4,000 हाबबाय माबा हाबबाय होननाया जाहैबाय बिनि मोनसे राजनितिकसो।